फोरबाबो मारै फरायदो बुदनाम खालाम आंथ' इनि हिनजाव नङा ना बाजै आं मिथि बुजियावहाय आं गोरोन्थि मावबाय आंखौ खेमा खालामदो आं नोंनि फिसाजों गाज्रिबो थांबाय खुलुमबाय रायजोफोर दुइ साइड फेमास होनबा जोङो गोबां मानसियानो सानो आरोना माबायदि दुइ साइड फेमास माने बथ साइड फेमास मोजांनिबो फेमास गाज्रिनिबो फेमास माने बेफोरबायदि मानसिखौ फोथायनो दा गोब्राब सानखा आरोना फोथायनो दा गोब्राब साननानै ला माने ओरैबायदि जुनतु बायदि जालांखायो बियो मोजांनि थाखायबो फेमास हामिनि थाखायबो फेमास ना जुनतुआसो मोनजाबा मोजां खामानि मावगोन हा जुनारा मोनजाबा मोजां खामानि मावगोन मोनजायाबा नोंखौनो अरगोन ने बिदि दा बेफोरबायदि दुइ साइड फेमास जानाय सासे जोंनि बर'नि निउस चेनेल बड'लेण्ड रादाबनि चिफ एडिटर मैखोम बसुमतारीखौ नोंथांमोना सिनायखायो जानांगौ दा नैबे बड'लेण्ड रादाबनि चिफ एडिटर मैखोम बसुमतारीयानो दुइ साइड फेमास जानानै दङ दा मा दुइ साइड फेमास माने मोजांनि मोनसे फेमास गाज्रिनि मोनसे फेमास दा मोजांनि फेमासखौ नोंथांमोननो फोरमायनानै होग्रोनि गाज्रिनि फेमासखौबो फोरमायना होगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां माने बिथांमोननि रायलायनायनि कल रेकर्डखौनो होगोन नोंथांमोना खोनासंनानै लानो हागोन माबायदि गाज्रिनि फेमास बिथाङा मोजांनि फेमासखौथ' जों मिथिखाबाय जे बिथाङा मोनसे निउस सालायो नालाय जोंनि बे ओनसोलाव खना खनला बबेयाव मा जादों मा जायाखै बेखौ बोखांनानै माने गावनि निउस चेनेलजों माने फोरमायनानै जोंनि बर'फोरानो जा जियानो जा रायजोफोरनो माने फोसावनानै होयो आरो बे जाबाय मोनसे मोजांनि थाखाय फेमास बयजोंबो सिनायजानाय जालांखाबाय आरो गाज्रिनि फेमासा माने ओरैबायदि बिथाङा माने बिथांनि गोसोआव माने ओरैबायदि मोनसे लुब दंबावो जाय लुबा बयनियावबो थायो नाथाय रावबो बाहायनो हाया नाथाय बिथाङा बाहायदों माबोरै बाहायदों माने मैखोम बसुमतारी सारा गावहाय गथ' गोनांखा बिसि गोनांखा थेवब्लाबो बियो गावनि गथ' बिसिखौ बावगारनानै माने गोदान आइजोफोरजों माने लाइन लायोना सासेजोंल' नङा सानै साथाम साब्रै साबा जोंहा बहुद लाइन लाबायनो बेखौ नोंथांमोना कल रेकर्डनि गेजेरजों खोनासंनानै लानो हागोन बिनि गावनि बिसियानो माबायदि बिथांनि लुज केरेक्टारखौ बिथांनि गाज्रि आखुखौ बिथांनि माने माइन्ड लुजखौ बोरै फोरमायनानै होदों गुबुन आइजोनि सिगाङाव माने जाहाथे जाय मानसिया माने जाय आइजोआ गावनि हौवाजों रायज्लायोमोन बेखौ माने फोरमायनानै गाथेना दोनखाबाय आरो दा बियो मा रायज्लायोमोन नोंथांमोना खोनासंनानै लानो हागोन जे माने जाय बाथ्राखौ माने गोसोआव सानो नाथाय खुगाजों बुंजाथावा जाय बाथ्राखौ खुगाजों बुंजाथावा माने ओरैबायदि गाज्रि राव जाय बाथ्राखौ बिजाबावबो लिरजाथावा माने लिरजायो नाथाय गोबां खम लिरजायो आरो बेफोरबायदि फाखाफोरा दा बेफोरबायदि फाखाखौ माबोरै बुंनो हागौ सासे निउस चेनेलनि चिफ एडिटरानो मोजांनि थाखाय फोरमायना होनांगौ नाथाय गाज्रिनि थाखायबो फोरमायनो हायो बुंनो हायो इयो माने ओरैबायदि माइन्ड लुजनि मानसि केरेक्टार लुजनि मानसि इयो दा नोंथांमोना मा रायज्लायदोंमोन बिनि बिसिया गुबुन आइजोनो मा फोरमायदोंमोन बेखौ नोंथांमोना खोनासंनानै लादो आरो मिथिना मोनबाय जे जोङो बड'लेण्ड रादाबनि निउस चेनेलनि चिफ एडिटर मैखोम बसुमतारीया लुज केरेक्टारनि सासे मानसि दा बिथांनि चेनेला बेसेबां जोरगोन बेसेबां भिउ फैगोन बेखौ जोङो रावबो बुंस'हाला आरोना दा नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो हा हुनिखौथ' बुंबाय बे जेनेबा बे बारा माबा गैया बै मोनसेखौ बुंदों जे सान्थि फैदों होनना बुंदों माने बबेयाव सान्थि जादों सान्थिथ' जायाखै मोननै उग्रपन्थि जाबाय मा सान्थि जादों बे होननानै दा बेखौ नोङो गाबोननो फेरेंगाखौ 9टा बा 10टा बाजियाव बेखौ माने बुंनानै इन्टारभिउखौ होनो हो जागोन सार आरो जागोन दे माखासे मिडिया लांनो हो ओमफ्राय नोङो सों जे हाग्रामाया जे माने सान्थि माने माने सान्थि फैयाखै होननानै बुंदों प्रमद बर'नि सरखाराव आरो बे बुंदों जे सान्थि फैयैनि माने कारना जाबाय मोननै उग्रपन्थि जन्म जादों दा बेयाव बेनि सायाव मा बुङो बेनि रिप्लाइआव फेरेंगाया बुंनांगौ जे उग्रपन्थि जन्म होग्रा मानसिया सोर होननानै नाम बुंनो दरखार गैया उग्रपन्थिखौथ' जन्म होबाय बिनि आन्दोआव सोर दङ बिनि सायाव तदन्त जानांगौ आरो बे मानसिखौ जन्म होग्रा मानसिनि सायाव माने एक्सन जानांगौ होननानै सार
बर टप टु टप जायो नालाय आरो दा नोङो सासे शिबा आरो सासे एक्स शिबजों नांलायनोथ' दरखार गैया नंगौ बेखायनो बे इएम फोरनि लेभेलनिफ्राय आरो फेरेंगान लेभेलनिफ्राय बुङोबा साबसिन जायो थारमाने दे जागोन दे सार आं बेखौ थिग खालामगोन दे गाबोन नोङो बेखौ माने रिएक्सनखौ लाथार जागोन सार फरायदो बदनाम खालाम आंथ' इनि हिनजाव नङाना आंथ' इनि जेबो नङा बेनिखायनो नोंखौ बारा डिस्टार्ब खालामला गोरा डिसिसन लालै मा जाला जा मानसियाखौनो बियो गोदाव सोराव बे प्रमद बर'नि हिनजावखौ लानानै बिदि दुगा जाबाय थादों प्रमद बर'नि हिनजावा आं नोंजों जाथिबो नङा खुरमाबो नङा नोंनि जानायखौलाय आंलाय नंखाय मा खालामाखै होननाथ' माथो आखुथो लानानै देखायनायलाय माखौ लानानै जानाय बे होफिननायखायसो बेबो मावनो होफिननायखायसो कमेन्टआनो लाजाया बेखौ रायनायफ्रा लाजिसिंसिं मोनो आं मानसिफोर रायनाया ओमफ्राय जुदि नाय बाजै जुदि ये हिनजावखौ दाय लादोंला लामारगोनला खिन्थु दस्रा हिनजावखौ लाथों आं लाया आङो नाङा इदि हौवाखौबो आं हौवा लानानैनो आङो मोनबोखाबाय खिन्थु आं नाङा जुदि ये हिनजावखौ दाय लामानोबा ये दस्रा हिनजावखौ लाथों आं लाया नाङा आङो आयो नांखाया आङो थैब्लाबो थैनायसै बायदि खालामहैखायो गुबुनाखौबो बिदिनो थैनायसै बायदि गोसो थोलाय थिखागोन ओरैबायदि खालाय थिखागोन ओरैबायदि नाथाय गावनि आखायावनो गैया गावनि गुदियावनो गैया नै बेखौ जेबो फाथा मोना सलमन आंनि हौवाया मिथिबाय दा बिराद सैमानि सैमा अगियान सैमा बोरमाफोर बायदि सैनि गियाना सास नोंखौनो नोंनि गावनि हिनजावखौनो माबायदि बदनाम खालामबाय नोंखौ बदनाम खालामाबायनिया आंखौहाय आङो सिमाङाव नुखादों आंखौ होनखादों सिमाङावहाय नोङो नोंनि बिफाया नोंखौहाय नों जाय हिनजावखौ माबा खालामो सानो बे हिनजावनो नोंखौ नोंनि फिसाया नोंखौ मा खोन्थाना होदों खादों आं इदि नुखादों नोंथ' आंखौ फुलमनो नों बायदिसिना खोन्थाना होदों होनखादों आरोखि आं मोगथाङाव गाव फैनायाव न'आवहाय ओमफ्राय नै आं सानसेलाबो आं खोनागोन सानदों दिसकाजोंबो बिराद बिदिनो आं दिसका बुंहरबाय दिसकाबो मानिया उनावहाय बिनि गियान खेरथाबो मोनजोबनानै फुराना जालांबायना एसे गोबाव सोलायनाया ओमफ्राय उनावहाय बिदिनो जेरै नों दा खोन्थाहरदों आंनावहाय बुंहरनानै बाजै आं मिथियै बुजियावहाय आं गोरोन्थि मावबाय आंखौ खेमा खालामदो आं नोंनि फिसायजों गाज्रिबो थांबाय बिदि होननानैहाय बे आंखौ खमा लाहोदों साननानै बुजिनानैहाय जुदिबा जा मावबाय बेनिफ्राय गोजानाव था होनदों आं मानो होनोब्ला आंनि बिफाया बिराद मुर्ख होननानैहाय ओरैबायदि असाइद ओरैबायदि गावखौनो जेबो साननो हायालै केयारलेस मबाइल थुयो अखा थब्ले थुयो मैयो मिथिबाय दा सलमन मानोथाय सेंग्रा गोरलै बायदि ओरै होनलायखायो गावखौ आंलाय मा बोरायनो आंलाय मा बैसो जादों होनलायखायो इदि होनलायखायो बिदिखा जाबाय ओमफ्राय जानानैहाय आं होनबाय फैसाथ' थोनाय नोंले आं लांनायाथ' जोबजोबबाय गावथ' आंहाय गैया होफैनो रोङासै ओमफ्राय सोरनावबा बिहर थाबाय नामाथाय 30,000 थाखा ओमफ्राय बे 30,000 थाखा बिहरनानै उनावहाय मिन्थिना आं 30,000 बायदि लांदों आं बिदिनो बिहामजोफोर जानायफ्रावबो बेवहाय होमब्लालाय इयो नोंखौहाय होमब्लालाय बे मास्टारनिसो होननानै मारै इदि फानबाय गावनि हिनजावखौनो नों मास्टार इदि बुंदेरनो नाङा गोदोहाय जोङो सिख्लायाव जा गोसो थोलायदोंब्लाबो जों जेबो बिदि जों आंगोलियावसोमोन ओमफ्राय बियो मानो इदि बुङोलाय गोसो थोलायसै मालाबाबो जों बिदि सोमोन्दो गैया जों जेबो माबा गैया गावबा दा आंखौहाय आङो गाव खस्थ' खालामनायखौ रायला नोंनि मास्टारा होननानै गाव आंखौ जरायो नै बिदिल' ओमफ्य खोनाबाय ओमफ्राय नोंनि हौवानिफ्राय हौवा मानसिफोरनाव इदि एथ' गाज्रि राव ओंखारनानै नों इनि खुगायाव ओरैबायदि गाज्रि बिस गोनां खोथा खुगानिफ्राय राव बुङो मारै एथ' गाज्रि बुंनो हायो दा आं आसरित मोनोहाय खारनाय मोनलायखायो हां आयु खोनासं बिसिनि जाथियानो